Hey, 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 ah, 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 hey, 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 ah, ah, hey, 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 ah, ah. Phải lấy cái phở, hồi xưa đó là. Logoper, gobaवनि उनाव भिडिअ मोनसे आं दायो हाथि अर्थात मैदेर नायनो फैगासिनो हाथिगर बागानाव नै नायनो हागोन नोंथांमोना जायगाया ओरैबायदि आरोना ओरैजाय नै लामाया ओरैबायसा गोथाव नै हानाय बारखाबाय जोंनिया बिसोरो जिसिबि दङ खरनाय दङ आं दायो हांगासिनो आरोना नै बिसोरबो जोंनिया सानै लामाया मोनथिं मैदेर दङ बे मैदेरखौ जों नायनो फैदों नोंसोरबो दसे नायलांदो माबायदि मैदेरफोरा नायदो आरो हाग्रानिसो दे फिनाय मैदेर नङा एकदम हाथिगर बागान नै हाथिगर नामा जिङावनो ओमफ्राय ओरैजायनि हाथियानो ओरैजाय भितराव दङ आरो जों दायो बेयावनो थांगासिनो दङ नोंथांमोनहा नायनो थाखाय रेडि जाबानो जाबाय जों थांगासिनो दङ आरोना नै बे बागान जिं थाबायबाय दायो ओरैजाय गेटजों हाबलांसै आरो हाथिखौनो माबायदि नायदो हाथि होनना बुंनाय जोंनिया मैदेरबो बुङो हाथिबो बुङो आरो बे मोननैबो जायो जोंनिया हाथिबो मैदेरबो आरो नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ माबायदि जायो आरो ना खाथियावनो नोंथांमोनहा देखायगासिनो ससे सफैबाय बागान गेजेराव नै जोंनिया देवानिया साथा खंखाय लानानै सारा नाबाय थादों आरो नै बे देवानिसो दे हिन्जाव नांगौबा बुंबानो जाबाय नागिरना नायै बियो जों दायो एकदम बागान गेजेराव सफैबाय आरो ना लकेसना नै ओरैजाय नै नायदो नै ओरै हांगासिनो मानसिफोरा दोङो नै नायबाय थादों बेयावनो मैदेरा एसे ससेयाव दङ आरो नोंथांमोन देखायगासिनो नायदो भिउखौबो नै बागान एरिया माबायदि नुयो नायदो नै बागान एरिया भिउआ बिराद बरिया सोरगिदिं आरो उनथिंजायबो नै आदसा सान्दार आरो जोमैया बोथोरा एसे गाज्रि जाबाय मोना जाबाय जेब्ला अखाबो दङ अखाबो फिसा फैदों नोंहाबो नायलांदों थांगासिनो दङ नै ओरैजाय नै बिसोरो ओइफोर मानसिनि हरनाया नायगासिनो दङ बेनिफ्राय मैदेरा एसे ससे ओइ गोजानावनो दङ नोंथांमोनहा देखायगासिनो ससे उनाव नुसिगोन आरो ना रायजोफोर दायो आं मैदेरनि खाथियाव सफैबाय आरो ना हाथि नायनो फैनाया खाथियाव सफैबाय नोंथांमोनहा देखायगासिनो नै इसोरबो नायगासिनो दं आरो नै मैदेरखौ बिथांमोनहाबो नायगासिनो दङ आं एसे खाथियाव थांनानै नोंथांमोनहा देखायगासिनो आं दायो वाइट एंगल लानाय जेब्ला माय गोजान नुदों आरो आं नोंथांमोननो दायो देखायलांगासिनो दङ आंनि सिगाङाव एसे मानसिफोरबो दङ बिथांमोनहा नायगासिनो दङ नै ओरैजायनि आं नोंथांमोननो खाथियाव लानानै देखायगासिनो एसे जुम खालामनानै नायबानो जाबाय नोंथांमोनहा नै नायदो नै लोगोफोर नै नैबेनो जाबाय मैदेर आरोना हाग्रानि गोजासो दे खिन्थु बे मैदेरा सब खारजोब्बायसो नै बाब बुरजा आरोना ओरैबायसा गिदिर आरो बुंनो नांला नै नोंथांमोनहा नायलांबाय थानो हागोन नै आं एसे खाथियाव देखायनो नाजागोन नोंथांमोनहा नायनो हागोन होसोबानो जाबायसै आरोना न'नि फिसिनाय मैदेर नङा बियो हाग्रानि मैदेरसो आरोना हाग्रानि मैदेर स' होमबा एसे खाथियाव नाजाबावनि खिन्थु रिक्सनि खोथा खिन्थु होसोयोबा मा खालामनो हानाय नङा आरोना एसेबा माने बुरजा दङ आरो नोंथांमोना देखायनो माने रिक्सनि खोथा होमबाबो नोंथांमोननि सिगाङाव फैबाय आं देखायनो नोंथांमोना नायनो हागोन नै आं देखायगासिनो नायदो नै वाव ओरैबायसा बुरजा आरोना नै बांद्राय खाथियाव आं जाया दे हाग्रानिसो न'आव फिसिनाय मैदेर नङा बेयो लकेसना हाथिगर बागानखौनो बुंनांसिगोन हाथिगर बागान नै वाव बोरैबा हयथ' गोसोखौनो गिनाय मोननाय लांदों बैसाजों होसोबाथ' आथिङा आखाइफोरा हाबा होनाय नङा मानो होनबा खाथियाव फैबाय जोङो मबाइलाव एसे गोजान नुबावदों दे देखायलांबाय थांगासिनो नोंथांमोन र' आरो एसे खाथियाव थुलाय होसोनो खारना खारा होसोनो होसोनो खारना खारा हेलाय भिडिअ मा सुलानोब्रा जा थांबाय माथो मोनबाय लोगोफोर होसोदो आरोना खारजोब्बाय लोगोफोर दिनै बा होबायलै गोबोरै खारनाया दे बा होजोब्बाय नै एसे साउन्ड होना होबाय आरो ना आङो ओमफ्राय खारजोब्बाय मैदेरफोरा बेनिफ्राय आं हारसिंसो सिगाङाव नायबो लोगोफोरा उनथिंसो दंबावो एसे हारला खालामना होबाय खारजोबदों आरो नै नायदो
नायदो बा बेसेबांखिनि आरोना बारा गेलेजाया लोगोफोर हाग्रानि मैदेर बाहाब फिसिनाय मैदेर नङा बियो बारा खाथियाव आंजाया नै खिन्थु मोखाङा फिसा जाफिनबाय दे खिन्थु ओरैबायसा डेन्जारेस आरोना नै बेसेबांखिनि मानसिफोरा सब नायफैग्रा गोनजा आरो ससे खारनानै सिगाङाव ओरैबायसा गोमजोर जाना दंजोबो दायो नायनो हागोन नै दिनै उल्थासो नाहरफिनजोब्बाय नै गमजोर जर थाजोब्बाय नै लोगोफोर मैदेरा एसे गोजानाव थांबाय नै नायग्राफोरा नायबाय थादों जों थांसै बारा खेलाय जाया नालाय बिथांमोना नायगासिनो नै नायथोंसै बिथांमोना आं जों थांसै आरो माने जि नायनांगौ नायफैबाय दसे सम आरो नोंथांमोननोबो जेसेबांखिनि हायो बेखौनो देखायबाय मबाइलफोराबो एसेबां मोजां नङा बेनि गेजेरावबाबो नोंथांमोननो जि हायो बेखौनो देखायबाय आङो नोंथांमोनहा नायनानै लादो हाथिगर बागान बे जाबाय जायगाया ओरै उदालगुरि डिस्ट्रिक्टआनो बेनिफ्राय जों दायो थांफिननोसै नै लामानि फारसे जावगायफिनबाय ओइ सुमान खैथासो दं हाथिया बर्थमान ओरैनो हा 40थासो जागोन बा नोंलाय मा गिखौसो मानसिफ्रा एफा गोजानाव थाबाय नोङो गिनाय हाथियाव सोनाबा मा खारना होनो खेला मथा मथि 40-45थासो दङ हाथिया गासैजों एसे बारासो जानो हाबावगौ दे 50थानि खाथियावनो दङ आरो टटेल जेसेबांखिनि नायबाय बेसेबां मोनसे दिनैनि भिडिअखौ एसेबांनो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो जाहाथे आरो गुबुनफ्राबो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव हाथिगर बागानथिं बेबायदि मैदेरफोर ओंखारो होनना मोन्थिथोंसै सोरबाफोर नायनो हायोबा नायफैजागोन नाथाय बेयाव रिक्सनि जेबो माबा लानाङा दे बुंखाबाय गेलेनानै मानानै मैदेरफोरजों जेबायदि खालामनांगौ बेखौ खालामनाङा मानो होनब्ला बियो जिबनबो जागोन गाफ्लेगोनबो अनेकबो खालामगोन जिउ खहा जानो हागौ नोंथांमोना नायनानै लोगोसे इन्जय खालामनो दा सानो आरो जायफ्रा नायफैबायो लकेसनानो जाबाय उदालगुरि थाग्रा हाथिगर बेयावनो ओंखारो बे मैदेरा दायो बर्थमान बहुत बुरजा दङ नोंथांमोना नायनो गोसोब्ला नायफैनो हागोन नाथाय बेयाव नोंथांमोना रिस्क लानो दरकार गैया गेलेनो दरकार गैया इन्जय खालामनो गोनांथि गैया स' होनबा दिनैनि भिडिअ बेसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायफिनगोन आसा खालामबाय बयनिसिमबो गोजोननाय थाथोंसै